बै गायसननायखौ मायबाफोर भुल जायो नामा बोराइ बाथौआ जोंखौ माबोरै जेनेबा जों मायबाफोर भुल जायोबा जोंखौ माबोरै इसोर बोराइ बाथौ जों फिथा होनो सम जाबाय जों फिथा होनो थाखाय जोंनि गामिनि सिगांनि बारग'नाय भरालि बिथांखौ जोङो फिथा होनो थाखाय खावलायनाय जानायलाय बिथांखौ जों फिथा होनो थाखाय खिन्थानो जाबाय बिथाङा फिथाखौ हास'नो हासिगोन बे हास' फिथाखौ हास' खेमसेयालाय आरो दोननो ओरै दे अ रां थांग्रोनो नांगोन दै फैसा लानांगोन नै सिगांबाय दे गाख्रब gan đầm đâu lên gan đầm đâu black người nữa mà Vui lắm ơi. Vui. cái du ca năng à